लासै जोबनो हमबाय एबसुखौ बाथ्रा बुंनायनि सिगां मा होनो कास्टम बसुमतारिया गावखौ सिन्था खालामगोन मानोना कास्टम बसुमतारिया बबे दैखरनिफ्राय बबे पर्दानिफ्राय बबे प्लेटफर्मनिफ्राय देरनानै नैबे पर्दायाव थांदों बयबो मिथिगौ बे ब्रह्मखौ उदालगुरि बायदियावनो रावबो जयग'था होआ आरो जोंनि बे क'क्राझाराव बिथांखौ जयग'था होनो बिक्रमखौ बांद्राय बुंनोबो साना जों मानोना एखमबा गानबो खनो एखमबा नाटकबो खालायो सासे माबा कमेडियानसो बियो कमेडियानसो सासे थिखादार हा थारमाने बे सासे थिखादारा आरे नोङो जुदि बिएफनि मोजां खामानि मावनो नागिरदोंबा नों जयेन जादोंब्रा बाबा बिक्रम नों जयेन जादो बिएफआव जयेन जानानै बिबान लागोना खुलुमबाय बे समाव रायजो बड'लेण्ड स्टुडिय'आव आंजों लोगोसे दंफायो क'क्राझार जिल्ला मेडिया सेलनि मानगोनां कनभेनर बिथां अशक गयारि बिथांखौ गिबियावनो जोंनि रायजो बड'लेण्ड स्टुडिय'नि गेजेरजों बरनायनानै लाग्रोनाय जाबाय खुलुमबाय बयबो रायजो बड'लेण्डनि फेमिलि आरो बयखौबो बे समाव गासैबो बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफोरखौ आंनि अननाय आरो सिबिनायखौ गिबियावनो जासिहरग्रोनाय थाबाय गिबियाव नोंथांजों गोबां सावरायगोन जों माखासे खोथा दा आथिखालाव नैबे समाव राजखान्थिनि बारहावाया गोबां बारनायखौ नुगासिनो दङ आरो गोबां माने नैबे क'क्राझार जिल्लायाव बांसिन बिनि गोहोम गोग्लैनायखौ जों बे समाव नुनो मोन्दों एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथाङा गोबां जायगा थांनानै दा केम्पेइन बानायनायखौ नुगासिनो दङ आरो बिजेपिआबो गोबां बानायदों आरो बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथाङाबो गोबां जायगा बिथांनि देरहासारनो थाखाय गोबां केम्पेइन बानायनायखौ नुगासिनो दं नाथाय बे समाव नोंथांमोना सानो दि नोंथांमोननि एगेन्स्टआव गुबुन दोलो आरो गोरासिन गैला नामा मा बुंगोन नोंथाङा बे समाव आङो रायजो बड'लेण्डनि गेजेरजों बेखौनो रायजो राजाफोरखौ आं रोखा खालामनो सानदों मानोना दिनैनि दिनाव एनडिएनि केन्डिडेट मानगोनां जयन्त बसुमतारी बिथाङा देरहानाया दिनै 1 नं क'क्राझार लकसभायाव स्पष्ट जानानै फैबाय मानोना नाय नोंथांमोना मोनफ्रोमबो गामियानो जा सोहोरानो जा समष्टि वाइसआनो जा ब्लक वाइसआनो जा प्राइमारि वाइसआनो जा जोंनि नोंथांमोना खालि इउपिपिएलनि मिटिं बिजेपिनि मिटिं एजिपिनि मिटिं अर्थात जोंनि एनडिएनि मिटिंल' मानोना जों सानो दिनै जोंजों फाइट खालामनो हानाय अर्थात नैबे देग्लायनि बे 7 तारिखआव जि जानो गोनां जोंनि जि माने 3 फेजनि जि माने भारतनि जि मोनसे माने एमपिनि लकसभा जानो थांगासिनो दङ बेहाय जोंनिफ्राय मा होनो जयन्त बसुमतारिया देरहानाया खाथां मारै होननानै बुङोब्ला थांनाय 10 बोसोरनि सिगांनो हाग्रामा महिलारि सारा जेराव सरकार दंमोन बिथांमोना बे बिटिआर ओनसोल बिटिसि ओनसोल आरो लोगोसे आसामावबो बिथांमोननि सरकार दंमोन आरो बिथांमोना मा होनदों बे समावनो हिरा सरनिया बायदि व्यक्तिखौनो बिथांमोना फेजेननो हायाखै मानोना बिथांमोननि सरकारमोन आरो बिथांमोना सरकार थासेयावनो गावनि रुलिं गभर्नमेन्ट थासेयावनो दिनै बिथांमोना बै समाव 10 बोसोर जोंनि एसटि क'टा नैबे 1 नं क'क्राझार लकसभाखौ बिथांमोना खोमानानै लानो गोनां जादोंमोन जेराव जोंनि गांनाय उखैनाय जोंनि थैनाय थांनाय जों दिल्ली दरबाराव थांनानै जों बाथ्रा बुंनो मोनाखैमोन जायनि जाहोनाव दिनै जोंनि जिखिनि इस्युफोर बे इस्युआ इस्यु बायदिनो जानानै थादों नाथाय दिनै बेखौ जोङो दिनै सुफुंनो नागिरदों दिनै एनडिएनि जे एलायन्सनि गेजेरजों दिनै प्रमद बर'नि नेतृत्व जे जोंनि जि इउपिपिएल जिथु गभर्नमेन्ट आरो बे बिटिआर गभर्नमेन्टआ दिनै जों माब्रैहाय बे 10 बोसोरनि खहा जानायखौ सुफुंनानै जों दिनै उदां खालामनानै जों दिल्लीयाव जोंनि सासे बर' एमपि हिसाबै जों फाथायहरनो हागोन आरो जोंनि जिखिनि थांनाय 2020नि जि बिटिआर एकर्डनि जि माखासे इस्युफोर दङ बे इस्युफोरखौ मावफुंनो थाखाय जोंनि सासे रोंखा राखा व्यक्ति जाय व्यक्तिया दिनै गोबाव सम एबसुआव आन्दालन खालामबोनानै फैदों आरो बे व्यक्तिया मोनसे समाव मा होनदों कमिसननिबो बिथाङा मेम्बार हिसाबै दंमोन आरो बेबायदि व्यक्तिखौ दिनै एनडिएनि जोंनि मोनथाम दोलोआ सेलेक्सन खालामनानै जयन्त बसुमतारियानो जयग'था जयन्त बसुमतारियासो दिल्ली दरबाराव थांनो हागोन आरो बिथांखौ होयोब्लासो बयबो रायजो राजाया बेहाय बिटिआर ओनसोलाव थानाय जोंनि नैबे 1 नं क'क्राझार मानदों लकसभायाव थानाय गोबां रायजो राजाफोरा मानदों जाति हारि धोरोम राव बासियालासे भट होगोन होननानै बिथांमोना स्पष्ट भाबै बिथांखौ केन्डिडेट होदों आरो बेनो मोनसे प्रमान मानोना बे केन्डिडेट होनायनि उनावनो जे जों जे देरहानानै दं दिनैनि दिनाव आरो दिनै बे बाथ्राखौ दिनै 10 बोसोरनि सिगां हाग्रामा महिलारि बिथाङा जेराव बे खथाखौ बिथांमोना सुफुंनो हायाखै हिरा सरनियानि आखायाव फाननो गोनां जादोंमोन नाथाय बेखौ दिनै जों उद्धार खालामनायाव बिथांमोना जोंखौ मदद आरो हेफाजाब होयोमोनब्ला दिनै रायजो राजाया
हाग्रामा महिलारि केम्पिं खालायनायनिफ्राय साबसिन मोजां मोनगौमोन होननानै आं सानो बे समाव बिथांमोनाबो बिपिएफआबो गोबां केम्पेइन बानायनायखौ नुदों गोहोम खोख्लैगोन नामा बोरैबा नैबे কোনো পৈধেক মানে মাবা গैया मानोना दिनैनि दिनाव हाग्रामा महिलारि सारा जिखि गिदिर गिदिर डायलग गैया मानो पलिटिकेल डायलग होआ मानो दिनै खाम्फा बरगयारिया बोरै देरहागोन मानोना खाम्फा बरगयारिया थांनाय 2020 नि जि जोंनि बिटिसि जि इलेक्शन जादोंमोन बे इलेक्शनाव गावनि समस्यायावनो बिथाङा जोंनि मानगोनां मा होनदों फेरेंगा बसुमतारी अर्थात रनजित बसुमतारी इएम सार जोंनि दा फरेस्ट जिथु इएम बिथाङा जेननो गोनां जादों मानोना बिथाङा बे समाव रुलिं गभर्नमेन्टनि सासे किं मेकारमोन थेवब्लाबो बे समावनो बिथाङा जेननो गोनां जादों आरो दिनै सरकारानो गैया जेराव दिनै नोंथांमोना नुदों जे दिनै चिरां बायदियाव दिनै बिपिएफआ लासै लासै जोबनो हमबाय मानोना थांनाय मास मोननैसोनि सिगां मा होनदों जोंनि मानगोनां आरो मोनसे समनि बिपिएफनि मैखोम सासे माने दैदेनगिरि बिपिएफनि शक्तिशाली दैदेनगिरि आरो जायखौ बिपिएफनि सासे एडभाइजार होननानै बुङो जेराव बिथां बिपिएफनि गुटि प्लान पलिसि एक्सन प्लानफोरखौ बानायग्रा सासे व्यक्ति मानगोनां बारग' मा होनदों मिनिस्टार चन्दन ब्रह्म बिथाङा जोंनि दोलोखौ दिनैनि थासारिखौ नायनानै बिथाङा जइन जाफैदों आरो बिथांनि जइन जानायखौ नुनानै दिनै प्रत्येक दिनानो बिपिएफनि सोरबा सेन्ट्रेलनि इउथनि प्रेसिडेन्टनो सेक्रेटारिनो मालाबा पेरेन्ट बडिनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारिनो बिपिएफनि मोजां मानसिफ्रा दिनै इउपिपिएल दोलोआव लासै लाइन लानानै दिनै हाबबोनो गोनां जादों आरो नोंथांमोना नुनो मोनगोन जे बे साननैसोनि उनावनो बिग जिर' जानो थांगासिनो दं चिराङाव बिपिएफ पार्टिया आरो दिनै बोरै बुंनो हाखो जे बे व्यक्तिया जे दिनै मा होनो जयन्त बसुमतारीजों फाइट खालामनो हानाय सोर बुंदों बे व्यक्तिया दिनै खाम्फा बरगयारिया जे देरहागोन नोंथांमोनखौ आं स्पष्टबाबो बुङो बेनिखायनो मा होनदों जाय मानसिया दिनै खुनु एमसिएलए माने केन्डिडेट हिसाबैनो देरहासार जानो हायाखै बे इसिबां गुवार 9टा एमसिएलए समष्टि 9टा एमएलए समष्टि बे 9टा एमएलए समष्टियाव मारै जयन्त बसुमतारीखौ गारनानै रायजो राजाया बोरै खाम्फा बरगयारिखौ भट होगोन आरो बिथांमोना दिनै बे बाथ्राफोरखौ बिथांमोना जेबो इस्युआनो गैया एजेन्डायानो गैला जेराव बिथांमोना प्रमद बर'खौ रायनाय सोरखौबा रायनाय आरो बे मा होनो बिथांमोना बबेबा थांनानै सानैसो माने बिराद उन्दै बिथांमोना केम्पेनार लादों माने बिथांमोना थांनानै बुंदों बिथांमोननि बाथ्राफोरखौ रायजो राजाया मालाबाबो लानाय नङा मानोना रायजोआ स्पष्टबाबो मिथियो एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथाङा जुदि देरहायोब्ला बेसेबांसो भटआव देरहागोन बायदि नोंथांनि दिनैनि जोंनि सार्भे मथे दिनैनि जों जि मोनसे रिपर्ट मोनदों जिहेतु जोंनि दिनै बे 9टा एमएलए समष्टियाव जोङो गोबां जायगायावनो जोंनि गासैबो देरहाखानाय एमएलएफोर दङ आरो जेराव जोंहा एमसिएलए इएमफोर दंखायो जेराव जोङो दिनैनि दिनाव गासै जोंनाव 14,70,000नि एसे बांसिन भटार्सफोर दङ एक नं क'क्राझार लकसभायाव दा बिनि गेजेरावनो जोङो गैयाब्लाबो बे 14 लाखआव जोङो दिनैनि दिनाव जोङो मा होनदों 9.5 लाखनिफ्राय 10 लाख भटखौ जोङो मोननो थांगासिनो दङ मिथिबायना आरो बिनि गेजेराव जेरैखि जाया जयन्त बसुमतारीया 2निफ्राय 3 लाख मार्जिन भट लानानै देरहासारनाया खाथा आरो बेखौ कुनु माने कल्पना खालाया मानो जिखि खालाया मानो खाम्फा बरगयारि सारा दिनै देरहानो हाया आरो नाय नोंसोरो बिपिएफआ थार्डआवसो थागोन सेकेन्डआव कंग्रेस फैनो हागौ मानोना कंग्रेसनि परिस्थितिया एसे फैगोन कंग्रेसआ मोननो हागौ बिदिनो 1निफ्राय 1.5 लाखसो भट मोननो हागौ बिपिएफआ 1 लाखसो 1निफ्राय 50,000नि गेजेराव भट मोननो हागौ दिनैनि थासारियाव बे समाव मोनसे आं सोंथि सोंनो नागिरदों बावैसो सान सिगां क'क्राझार हायार सेकेन्डारि फिल्डआव निउस 18 आसामनि मोनसे रन सिंआ मोनसे सोंनाय फिननाय हाबाफारि लादोंमोन बिथांमोना बेवहाय दाङाबाजि जानायखौ नुनो मोन्दों गोबां खौरां बिजों बा गोबां समाजारि बिजोङाव गोसारदों माने इउपिपिएल आरो आदिबासि फरायसाफोरनि गेजेराव जादों बा बिपिएफ आरो माबानि गेजेराव जादों इउपिपिएलनि गेजेराव जादों गोबां माबायाव गोबां बेलेग कमेन्ट्स लिरदों थारै नोंथाङा बेयाव दंमोन नङा होमबा नोंथांखौ नुनो मोननाय जादोंमोन थारैनो गुबै पिक्सारा बिनि मा जाहोननि थाखाय बे दाङाबाजिया जानांगौ बे बाथ्राखौ आं दिनै स्पष्ट बुंगोन मानोना सोरबाया बै भिडिअखौ नुनानै आरो बे भिडिअखौ बिपिएफनि सानैसो व्यक्तिफोरा जेराव बिथांमोना हालां बाजार इउथ बिपिएफ होननानै बुंदों बे पेजआव बिथांमोना गावसिनि भिडिअ
माने बिथांमोना गुत्ति पिक्सारखौ देखायाखै बिथांमोना गावसिनि ससे गावसिनि खिनि जोंखौ दाय जोंखौ महर होनो थाखाय जेराव जोंखौ सान्थाल आरो इउपिपिएलनि गेजेराव मोनसे खमलाय होनायनि जि मोनसे पलिसि लानानै बिपिएफ आ बेहाय भट लानो थाखाय आदाय खालायनायनि जि मोनसे प्लेनिंखौ कंग्रेस आरो बिपिएफ जों बिथांमोना मोनसे प्लान पलिसि खालायनानै फैखानाय आरो जेराव बिथांमोना दिनै मा होनदों जोंखौ मोनसे रं होनो नागिरदोंमोन महर होनो नागिरदोंमोन खिन्थु दिनै जोंनि गासिबो आदिबासि माने मानगोनां बिथांमोना मिथिगौ स्पष्ट भाबै जे दिनैनि दिनाव इउपिपिएल आ बेसेबां आस्था होदों बिपिएफ दिनै बिपिएफ आ जे 17 बोसोराव जे दिनै मा होनदों आदिबासि मानसिफोरखौ सान्थालि मानसिफोरखौ जे बिथांमोना सेफगार्ड होआखैमोन दिनै इउपिपिएल आ जे सेफगार्ड होगासिनो दं नों मारै सेफगार्ड होदों होनना बुङोब्ला बिथांमोना मोनसे फोथायनाय फैदों थांनाय जोङो मास मोनथामनि सिगां कुसुगावआव 1000निबो बारा जों आदिबासि मानसिफोरनो जोङो मा होनदों हानि फाट्टा लेन्ड होदों फरेस्ट फाट्टा लेन्ड होदों बे इसेबां गिदिर बाथ्रा नङा मानोना बिथांमोना दिनै 17 बोसोराव साबेसेनो बिथांमोना आदिबासि मानसिफोरनो मा होनदों बिथांमोना हा फाट्टा होदों दा बे महरा ओरैबायदि जादों जे जोंनि गेजेराव जेब्ला सासे आसानि दैदेनगिरिया माने जेब्ला बुंदोंमोन काउन्टार होदोंमोन जे नोंथांमोना मा होनदों जोंनि मा होनो जेरै मा होनो एबिएमसुनि दैदेनगिरि जाय बिथांखौ गावथारदोंमोन माने आरो बेजों लोगोसे जोंनिबो सासे मा होनो प्रेसिडेन्टखौ गावथारदोंमोन नङा होमबा आरो बे बाथ्राफोरखौनो लानानै जोंनि आदिबासि सिं जायगाफोराव प्रमद बर'आ मा होनो बिखारि खालायनानै भट बिबाय थादों होननानै सासे मा होनो बिथांमोननि आसामनि दैदेनगिरिया बुंदोंमन अब्ला बे बाथ्राखौ लानानै जोंनि सासे दैदेनगिरिया इउपिपिएलनि सासे दैदेनगिरिया काउन्टार होफिनदोंमोन आरो बिथाङानो जाहैबाय पंकज शर्मा बे जोंनि बर' मानसिबो नङा बिथाङा सासे मा होनदों गरखा समाजनि व्यक्ति आरो बिथाङा मा होनदों बुंदोंमोन जे मालाबाबो जोंनि प्रमद बर' सारा मालाबाबो बिखा मागियाखै मानोना बिखाखौ नोंथांमोनासो मागिदों होननानै नोंथांमोनासो माने बिखारि जानानै भट बिदों होननानै माने बिखारि खालायनानै बेबायदि खालायनाय बाथ्राखौ स्पष्ट भाबै बुंनायाव बिथांमोननि माइनाव नांदों जेब्ला नांदों अब्ला बै सासे आसानि सासे कर्मिया फैनानै जोंनि नैबे पंकज शर्मा बिथांखौ एटेक खालायनायखौ नोंथांमोना भिडिअआवबो नुनो मोनदों जेब्ला बे एटेकखौ खालायो अब्ला बिथाङा नारखायो होननानै आरोखि जेब्ला मानो होनब्ला सोरबा सासे मानसिखौ जेब्ला माने एटेक खालायबा बेहाबोथ' प्रटेक्सन होनांगोन जायनि जाहोनाव बिथाङा जास्ट प्रटेक्सनल' खालायदों होबथादों आरो जेब्ला होबथानानै जेब्ला सियार खननानै जेब्ला बुनो नागिरो बे व्यक्तिया अब्ला स्वयं आंनो गेजेराव दंमोन आं बे सियारखौ लाखिनायाव नै आंनावबो बुदों नाथाय बे नङा जे दिनै बे अबस्थायाव जुदि जोङो बुलायलायोमोनब्ला हय आंबो थैगौमोन हय सोरबायाबो थैगौमन आरो बेहाय बिथाङा मोनसे रं डिसिसन बुंदों जे मालाबालायनो जोङो बिथांमोननि दैदेनगिरिखौ बा जिथु लाख्रा माने स्टेभेन लाख्रा बिथाङा बुंदों जे आंखौ एटेक खालायदों एटेक खालायदों आरो बेबायदि एटेक खालायदोंमोनब्ला आंनो अन दा स्पट नोंथांमोना भिडिअ नुगासिनो दङ जे आंनि गेजेराव दं आंखौ रावबो बुवाखै मानोना जों बादा सोलायलायदों आं बिसोरजोंबो बादा होदों हयसे এনেকা হ'ব নালাগে होननानै आं बुंदों যে আমি ইয়াত মানে তর্ক বিতর্ক কৰিব আহিছো কিন্তু আমি ইয়াত মানে মাৰ্কেট কৰিব কাৰণে আহা নাই গতিকে আপোনালোকে এই মানে এই কথাবিলাক আমি জনাব লাগিব কোকৰাঝাৰত মানে পৰিৱেশটো যাতে বেয়া কৰিব নালাগে जाहाथे आपनालोके शान्ति থাকিব লাগে होननानै आङो गावनो गेजेराव थानानै आङो बयखौबो बादा होनानै जोङो दसेनि उनाव बे माने मोनसे गिदिर मोनसे जि प्रब्लेम शेयार खुइलायनाय बे परिबेसखौ जोङो कन्ट्रल खालायनानै जोङो बेहाय मिलायलायनानै थादों दा ओंखायनो आं सानो बे मोनसे रं आरो बे बुस्थुखौ दिनै मोजां मिथिया गारा बिपिएफ नि सानैसो व्यक्तिफोरा हालां बाजार पेसाव होनायनि उनाव सानैसो मिडियाफोरा मिन्थिया हसिया बिनि एनालाइसिस खालाया गारा बे व्यक्तिफोरा जानला मोनला मा होनदों आदिबासि भार्सेस मादो इउपिपिनि गेजेराव मोनसे हंगात बा माबानाय जुद्ध जादों होननानै बिथांमोना बुंदों बे रं टटेलि रं मानोना बेहाय गोबां मिडियाफोरबो दंमोन नाथाय जाय मिडियाफोरा मिन्थिदों बिदिथ' लिराखै मानोना बियो रं कनसेप्ट जादों ओंखायनो जोङो बेखौनो क्लियार होयो मालाबाबो इउपिपिएल दोलोआ एनडिए मा होनदों एलायन्स सरकारा मालाबाबो जोङो जाति जनगोष्ठीनि दुश्मन नङा मानोना जोङो दिनै 17 बोसोराव जोंनाव अनलायनाय मोनसे प्रेमा गैयामोन जोंनि गेजेराव थांलाय फैलाय जोङो हायामोन जोंनि गेजेराव आलासि जालायनो हायामोन जोङो लामा सामाफोराव जोङो मा होनदों गुबुन जातिनि गेजेराव जों फोथायलायनो हायामोन नाथाय दिनै बे बिटिआर एकर्डनि गेजेरजों प्रमद बर'नि जि
नाजानायनि गेजेरजों जों मोनसे खौसेथिया फैदों आरो दिनै जोंनि गेजेराव मोनसे अनलायनाया फैदों आरो बेजों लोगोसे जोङो मा होनदों बे सासेखौ बे सासेजों फोथायलायनाया फैदों दिनै आदिबासि एलेकाजों जोंहा खुनु दुश्मन गैया मानोना आंनि न'आनो सारा माने सावथाल एरियाजों बेंखननानै थानाय मानोना सावथाल एरियानि मानसिफोराव आंखौ जों बेसेबां अनलायलायो मानोना बिथांमोननि खैफोद आफोदाव आं जेब्लायबो आंखौ सोङो बिथांमोनाबो आंनि खैफोद आफोदाव सोङो खिन्थु जों बे पार्टि लानानै मालाबाबो बिभाजन खालाया नाथाय जों सानो जाय बेक्तिफोरा दिनै बुंदों बिथांमोना निस्सय बिपिएफनि एजेन्ट जानानै बिथांमोना हयथ' बिपिएफनि माने पक्ष जानानै बाथ्राफोरखौ जों बुंनायखौ नुनो मोनदों अब्ला जों सानो जे बिथांमोना दिनै मा होनदों जोंखौ एटेक जोंखौ बाथ्राफोरजों बुंनायजों आरो फिजिकेलि बिथांमोना जोंखौ एटेक खालायदोंमोन नाथाय बेहाय थार्ड पार्सननि सुबिदा लानानै आरो बे घटनाखौ खालायदों कंग्रेस आरो मा होनदों बिपिएफनि माने बिपिएफ आरो मा होनदों कंग्रेसनिसो होननानै जोङो माने 100% जों उनाव मिथिनो मोनदों बे समाव आङो कास्टम बसुमतारी बिथां बिपिएफनि लाइमोन गांखंनि सासे बिबानगिरि बिथां बे साननैसो खौरां बिजोङाव फंसे बाथ्रा फोरमायगासिनो दङ जिहेतु नैबे एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथाङा एमपिनि योग्यता बिथांनाव गैया थामहिनबा इंराजि आरो हिन्दी रावाव बिथाङा माने बुंनो बेयाव रायलायनो हानाय नङा बिदि खोथा फोरमायबाय थादों नोंथाङा बेनि सायाव मा फिनजाथाय होगोन कास्टमखौथ' आङो बुंनो थाङोब्ला फंबाय जाहैबाय आंनि उन्दै आरो लोगोसे लोगोमोन मोनसे समाव दा बिथांखौनो मिथियो जे बिथाङा एबसुआव दंमोन एबसुनिफ्राय बिथाङा मानो साइड जानो थानो गोनां जाखो आरो बिथाङा दिनै गावखौ सिगां सानग्रोनांगौमोन बियो सोरबा प्रमद बर'खौ बाथ्रा बुंनायनि सिगां एबसुखौ बाथ्रा बुंनायनि सिगां मा होनदों कास्टम बसुमतारीया गावखौ सिन्था खालायग्रो मानोना कास्टम बसुमतारीया बबे दैखरनिफ्राय बबे पर्दानिफ्राय बबे प्लेटफर्मनिफ्राय देरनानै नैबे पर्दायाव थांदों बयबो मिथिगौ आङो दिनै बिथांखौ स्पष्ट बुंनो नागिरदों जे दिनै बिथाङा मा होनदों आंनि मिन्थिनायाव मिथिबायना आंनि मिन्थिनायाव बिथाङा मा होनदों सासे आइजोजों माखासे मा होनदों बरनाम जानायनि जाहोनाव बिथांखौ दिनै एबसुआ इनडाइरेक्टलि बिथांखौ सासपेन्ड खालायदों जायनि जाहोनाव बेखौ लानानै जिल्ला आन्सलिक पर्याया गोबां प्रश्न सोंदोंमोन जे कास्टम बसुमतारीया मानो दलद थाखो मानो सिरि थाखो बे बाथ्राखौ आं बुंनाय नङा दिनै बे बाथ्राखौ गलाघाट जिल्ला एबसुआ मिथिगोन मानोना गलाघाट जिल्ला एबसुआ मा होनदों बिनि सायाव केस होदोंमोन आरो बे केसा सेन्ट्रेलाव मिरुआव फैदोंमोन मिरुआ बे केसखौ दिनै समाधान खालायदोंमोन नाथाय समाधान खालायसेयाव बिथांखौ साइलेन्टआव दोनदोंमन नाथाय दिनै बायद'था दिनै बिथाङा जुदि दिनै बारंबार होसिख्राव जुदि गोदोना ओंखारलायनानै जुदि बाथ्रा बुंबाय थायोब्ला आं बिथांखौ स्पष्ट आं दिनै बुंनो नागिरो फंबाय आरो लोगो आंनि लोगोबो बियो बिथाङा नाथाय बिथाङा जुदि बे बाथ्राखौ जुदि बुङोबा नोंथांनि थन्न खोथाफोरखौ स्पष्टबाबो रायजोनो जों फोरमायगोन मारै गोजोननाय जाया मारै बेबायदि बुंदों दिनै जाय बिथाङा दिनै सदा होनांगौ मानोना दिनै जयन्त बसुमतारीया बिथांनि सिनियर आरो एबसुआव एकेलगे मावदोंब्लाबो दिनै बैसोआव उन्दै बियो जानो हागौ बिथाङा दिनै सेन्ट्रेल मिरुआव फरायनाय थानाय हिसाबै बिथांखौ दायथ' होदोंमोन नाथाय बिथाङा जयन्त बसुमतारीनि आकाश पाताल होनदों आरो दिनै बे बेक्तिया माबोरै बुंखो जे दिनै जयन्त बसुमतारी बायदिखौ जुदि देरहाहोयोब्ला दिल्लीयाव थाङोब्ला बिथाङा इंराजि रोङा हिन्दी रोङा होननानै बिथाङा मारै बुंनो हाखो होमबाथ' बिराद कास्टम बसुमतारीया बिटिआर ओनसोलनि बर'फोरनि बिराद गिदिर सासे नेता बिथाङा बिराद इंलिशमेन एक्सपार्ट गोरों होमबा दिनै बिपिएफआ कास्टम बरनांगौमोन एमपिआव मानोना दिनै खाम्फा बरगयारिया मा होनदों बारग' डिपुटि चिफ जानानै बिथाङा माबायदि खामानि मावदों एडुकेसननि सेक्टराव माबायदि खामानि मावदों बेखौथ' बयबो रायजो राजाया मिथियो मानोना बिथाङा दिनै सोलोंथाइनि बिथिङाव गोबां नस्थ' खालायदों गोबां जोंनि सेंग्रा सिख्लाफोरखौ गुलाय गुजाय खालायदों जोंनि सेंग्रा सिख्लाफोरखौ बिथाङा टटेलि मा होनदों इगनर खालायनानै गावनि गावनि स्वार्थनि थाखाय बिथाङा माखासे मा होनदों जोंनि सेंग्रा सिख्लाफोरखौ मिसगाइडनि गेजेरजों मा होनदों माखासे मिस आन्डारस्टेन्डिंनि गेजेरजों उल्थां फाल्थां खालायनायखौ जोङो नुनो मोनदों दिनै बे सासे बेक्तिया दिनै खाम्फा बरगयारिया इंराजि रोंथों दिनै हिरा सरनिया इंराजि रोङा हिन्दी रोङा थथ' माथ' हिन्दी रायलायो बे बेक्ति दिनै 10 बोसोर सासन खालायनानै दिल्लीयाव फैबाय दिनैथ' जयन्त बसुमतारीया इन्डियानि जि बेक्ति जयन्त बसुमतारीया मानगोनां बिथाङाथ' लेखा फरा गोरों मानसि इंराजि बिथाङाबो रोंगौ आरो बिथाङा हिन्दीबो रोंगौ बेथ' भाषासो ना बेथ' गिदिर बाथ्रा नङा बिथाङा होनदों माने बिथाङा थांनानै जेबो बुंनो हानाय नङा बेथ' कास्टमनि बे मिनिंलेस बाथ्रा
कास्टमा गावखौनो होनबा सानना लायो माने बिराद गोरों कास्टमा होनबा कास्टमखौ ओंखायनो आं दिनै रायजो राजानि सिगाङाव कास्टमखौ इंलिसमेन होननानै आं बुंगोन रायजो राजाया नायनानै ला कास्टम बसुमतारी नामा इंलिसमेन मानोना बिथाङा बिराद इंलिस गोरों बिराद हिन्दी गोरों जायनि जाहोनाव ओंखायनो दिनै बिथाङा मस्ट मा होनदों सासे मा होनदों BPF नि गासैबो पुरुनाफोर लिडारफोरखौ साइड खालायनानै गोदान सोदान फैनानै गावखौनो सासे लिडार BPF नि एक्टिभ वार्कार BPF नि सासे गोरों होननानै दिन्थिना खामानि मावगासिनो दं नाथाय बिथांनि खामानि मावनायफोरा दिनै माइनास जानो थांगासिनो दं माइनास जानो थांगासिनो दं दिनै बर' जाथिया बर' माहारिया बिथांखौ मालाबाबो माफ होनाय नङा कास्टम बिथाङा नंगौ नङा होमबा रोंगौ जों रोङा होननानै बुङाखै नाथाय रोंनानैबो बिथाङा मोजां एनालाइसिस खालामनानै बबे बाथ्राखौ बुंबा मा जागोन मा जाया बिथाङा बेखौ साननांगोन मानोना बिथाङा राजनितियाव गोदानसो बिथाङा मैया दाख्लैसो फैनाय आरो बिथाङाथ' राजनितिया मिसुलियासो मानोना बियो सिगां मा होनदों जोंनि मोननैबो दोलोखौ नागारनानै सासे बियो लुरिनज्योति गगৈ बायदिजों बिथाङा मा होनदों बिथाङा मा होनदों जइन जानानै खामानि मावदोंमोन एजि माबायाव मा होनो आसाम जातीय परिषदआव दिनै बेबायदि बेक्तिया बे खामानि मावनानै लास्टआव उफाय गैयैयाव थाखा फैसा गैयैयाव हाग्रामा सारनिफ्राय एसे फैसा लानानै लास्टआव बियो BPF ट्रिप जइन जादों जोंनि मिथिनायाव जोबथायाव आं मोनसे सोंलु सोंनो नाजादों फोसावदिं मेलाव बांसिनानो नैबे टिकादार बिक्रम दैमारि बिथाङा आखाइ मोनसे फोरमान बिलाइ लानानै 10था कलेजफोरा जानाय नंला माला बेबायदि फोरमानलाइ फैदों होननानै गोबां खौरां बिजों नुबाय थादों थारैनो मा फोरमायनो सानदों बिक्रमनि खोथाखौथ' आरो मा बुंनो बिक्रमखौ बांद्राय बुंनोबो साना जों मानोना एखमबा गानबो खनो एखमबा नाटकबो खालायो सासे माबा कमेडियानसो बियो कमेडियानसो मिथिबायना बिक्रमा बेहाय खुनु जयग'था गैया बिक्रमखौ अदालगुरि बायदियावनो रावबो जयग'था होआ आरो जोंनि बे क'क्राझाराव बोरै बिथांखौ जयग'था होनो बिथांनि खोथाखौथ' रावबो लाया सासे गोरलै गथ' बायदि लेखा लानानै नै ओरै जाबायनो बेनि बाहेरा बेहा मावा सासे थिखादार थारमाने बे सासे थिखादारा आरे नोङो दिनै BPF नि मोजां खामानि मावनो नागिरदोंबा नों जइन जादोब्रा माबा बिक्रम नों जइन जादो BPF आव जइन जानानै बिबान लादोना प्रेसिडेन्ट इउथनि प्रेसिडेन्ट बेनो सेन्ट्रेलनि नङाबा पेरेन्ट बडियावसो सेक्रेटारिफोर हो बेनो बिनिफ्राय खामानि मावथों फाइट खालामनो फैदों दिनै मानो सिङाव सिखाव बायदि खामानि मावबाय थादों सायाव गावखौ साधु बायदि माने देखायदों सायाव बिथाङा साधु देखायदों जे आं सासे कन्ट्रेक्टार आं BPF निबो नङा उमुकनि नङा गेजेरनि होननानै बुङो बे सारा BPF नि एजेन्ट बियो एक नाम्बार एजेन्ट बियो BPF नि एजेन्ट जानाय खामानि मावगासिनो दङ नाटक खालायफैयो मिथिबायना बिक्रम बायदि मानसिखौ जोंनि रायजो राजाया रावबो गैल' खालाया मानोना बिक्रमनि बेहाय खुनु नामानो गैया बिक्रमा खुनु अबदान गैया बिक्रमा बेफोर बुंनायनिफ्राय खुनु मोनथायानो गैया मानोना बिथाङा दिनै बर' जाथि दानायाव थोबथिंसेबो थैबो होआखै गोलोमदैबो होआखै बिक्रम बायदिया बै समाव थाखानि लबाव थिखादार मावनानै बबेबा लामाफोरखौ दुर्निति खालामनानै जानायनि बाहेरा बिथाङा जेबो गैयामोन आरो दिनै बिथाङा थाखा फैसा जानायखाय दिनै मा खालामबाय बिथाङा प्रमद बर'नि मोजां मोनसे सरकारखौ नायनो हायैनि प्रमद बर'निफ्राय खामानि मोनैनि थाखाय बिथाङा हाग्रामा महिलारिजों राइट हेन्ड बायदि जानानै हाग्रामाजों हाग्रामा साजों अनजागौबा बिथाङा मा होनदों दिनै जायगा लानो थाखाय बिथाङा नंनाय नङैनि माबा 10था कलेजा जालानो अमुक बिटिआर रेकर्डनि माबाया दफाया जालानो सोर बेलाय बिटिआर रेकर्डखौ एबसुआसो खालायदों ना कास्टमासो खालायदों कास्टम मा होनो सरि एबसुआसो खालायदों ना नैबे बिक्रमासो खालायदों बिक्रमा बिटिआर रेकर्डनि सोमोन्दै मा मिथिगौ जेबो मिथिया ओंखायनो दिनै बिक्रमा बिटिआर रेकर्डनि सायाव एबसु बायदिनिफ्राय आरो जोंनि माखासे दैदेनगिरि प्रमद बर' सारमोननि माबायाव मा होनो माखासे एलिगेसन लाबोनायनिफ्राय बिथाङा गोजानाव थानांगौ मिथिबायना गोजानाव थानांगौ आरो बिथाङा थिखादार बायदि था आरो जुदि थिखादारखौ मावनो गोसो गैयाबा BPF आव जइन जा आरो बिथांनो बिबान हो आरो बिक्रम बायदिनि बाथ्राफोरखौ जों लाबोनाङा आरो मिडियाफ्रा खुनु बिक्रमखौ लानानै माबा खालायनो नाङा मा होनो फकास खालायनाङा मानोना बिक्रमनि जेबो अबदान गैया बिक्रमा नंनाय नङैनि एखमबा गान खनो जाम्बा बायदि खालायो एखमबा मिथिबायना गानबो खनो एखमबा माबा मोसानोबो नागिरो बबेबा लेक्सार होयो नाथाय रायजो राजाया बिनि नाटकखौ मिथिगौ जोंनि क'क्राझारनि रायजो राजाया बे 1 नं लकसभा क'क्राझारनि समस्तिनि मानसिफ्रा रायजो राजाया बिक्रमनि खोथा बायदि लानाय नङा बिक्रमनि हेंथायै नङा होमबा जों भट होगोन आरो नोंथांमोना नाय फैनाय समाव 7 थारिखआव जोंना इलेक्सन जागोन रायजो राजाफोर जोंनि क'क्राझारनि साफ्रोमबो हारि धोरोम राव बासियाजासे लैहोर गावनि भटखौ थुफैनांगौ आरो ट्रेक्टरनि समाव भट होनांगौ एनडिएनि जि केन्डिडेट जयन्त बसुमतारी बिथांनो भट होफैनांगौ BPF नोबो भट होनो नाङा कंग्रेसनोबो भट होनो नाङा
सोरबा माने GSP नोबो भट होनो नाङा जोंनाव सासेल' व्यक्ति जाय व्यक्तिया दिनै 10 बोसोरनि खहा जानायखौ दिनै सुफुंनो थाखाय दिनै खामानि मावनो थांगासिनो दङ आरो बै व्यक्तिखौ दिनै जोङो 10 बोसोरनि उनाव सासे क'क्राझाराव जोङो जे बर' हिसाबै जे जोङो MP मोननो थांगासिनो दङ बै MPयानो जाहैबाय जयन्त बसुमतारी आरो जयन्त बसुमतारीनो ट्रेक्टरनि सभायाव भट होनानै देरहासार खालायगोना खाथां जाबाय आरो दिनै नोंथांमोननि सिगाङावबो आं खावलायो जायफ्रा एसे गोनो गोथो जानानै दं सोरबा कास्टमनि खोथा सोरबा बिक्रमनि खोथा बेबायदि मा होनदों बैसो गैयै मिसवेर माने जायै साननो हनो हाजोबै पलिटिकेलनि डायलग रोङै लेक्सार रोङै अभिगथा गैजाबै गियान गैजोबै व्यक्तिफोरनि बाथ्राफोरखौ जों जिबनाव लानो नाङा आरो जोंनि दानि रायजो राजाफ्रा चेतना बुजियो आरो जोंनि रायजो राजाफ्रा दाना एनालाइसिस खालायो बेनिखायनो बयबो रायजो राजाफ्रा जोंहा मिथिगौ फोथायनाय दङ आरो गोबां बिपिएफनि मानसिफ्रा आंखौ बुंदों जे जों एबार ट्रेक्टरनि सभायाव भट होगोन नोंथांमोननि सरकारा सान्थियाव लाबोदों नोंमारगौ नोंथांमोननि प्रमद बर'आ सासे गेदेर नेतामा प्रमद बर'जों थायोब्लासो जेब्लायबो जोङो अननायखौ मोनगोन लरेन्स लारि बायदिजों थायोब्लासो जोंनि ओनसोला गोग्गागोन जोंनि ओनसोला सान्थि जागोन आरो बै सान्थि परिबेसखौ जों दिनै मोननो हादों जों मोनसे समाव थानो हायामोन गावजों गाव जों नायलायलायनो हायामोन गाव बिदा फंबायजों जों अनलायलायनो हायामोन नाथाय दिनै बिटिआर एकर्डनि गेजेरजों प्रमद बर' आरो लरेन्स लारिमोननि सुक्तिनि गेजेरजों बिटिआर दानायनि गेजेरजों दिनै जोङो बिपिएफ इउपिपिएल अनलायलायनानै थांलाय फैलाय खालामनो हादों होननानै बिथांमोना बुंदों आरो बिथांमोनाबो दिनै जोंनो भट होगोन होननानै खोथा बुंदों गोजोननाय थाबाय नोंथांनिसिम दा बे समावनो जोङो माखासे बेफोर आयदाखौ सावरायनानै नैबे समाव दोनथ'नोसै आरो नोंथांखौबो गोजोन